सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव. नोंथाङा बे मानसिखौ नुदों ना? नुवाखै। आच्छा। Apa? Apa? Dora Keo. Apa? सार नोंथाङा आंनो बे खेबसेखौल' खिथा बियो बहा थांमारदों नोंथाङा आंनो बे खेबसेखौल' खिथा आं बिनि बागै जेबो मिथिया। सार नोंथाङा आंनो बे खेबसेखौल' खिथादो ना। आं नोंथांखौ सिगाङावनो बुंखाबाय बे बहा दं बे मा खालामहैदों आं बिनि बागै जेबो मिथिया। नाथाय नोंथाङासो खनले खनले फैबाय थायो बे फंसे बाथ्राखौनो सोंफैबाय थायो। नोंथाङा दायो थांनो हासिगौ। हाब नोंसिनि संसार जानाया बिदिबा बोरै जागोन फालाय? नोंसोर सानैया गावसोरनो मोजां मोननानै थांदोंमोन, नाथाय बेफोरखौ आं दा माबादि नुगासिनो दा। नोंनो सानलाय जुदि नोंसोर सानैनि गेजेराव माबा मोनसे बुजिलायनाय गैयाब्लाय बेफोरबादिबा बोरै संसार जानाय जागोन नोंसोरना? आं नोंसोरखौ जेबो बुजिनाय मोनला। नोंसोरो गाव गावनो गावनि संसारखौ सिलिंखार खालामनानै लागोन। नोंसोरो बुजिलायनो नाजा नोंसोरो सानैबो। Sweetheart, नोंनो खालि बाहानाल' नांगौ नामा?
जौ लोंनो बार्डे जा मा जा सानफ्रामबो खालि जौ जौ लोंबाबो थोआ नामा गावनिखौ गाव एसे साननांगौ ना बोरै जागोन बिदिबा जोंना संसारा खालि जौ जौ जौजोंनो थैगोन नों बिदि आखलबा आखाया हगार होनदों आखाया हगार सादों आहा हगार बांद्राय खुगा दा बाहाय नों सालि फंसेबो बांद्राय खोथा दा बुं नोङो आखाया हगार नों गावखौनो मा सानमारदों हा नोंनि बुंनाय मथे जागोन नामा जेखौ मोनजादों जेखौ मोनलोंदों बेजोंनो था हगार होनदों आंखौ फंसेबो बांद्राय खोथा दा बुं नोङो आंनि खामानियाव जेबो बादा गैया जेखौ मोनजादों जेखौ मोनलोंदों बेजोंनो था मिथिबाय बांद्राय खुगा दा बाहाय नों सालि आदे आदे उफ Yes, ma'am. आं नोंथांनि थाखाय मा हेल्प खालामनो हानो? आंनो साननैसोनि थाखाय रुम नांगौमोन मोनगोन ना Yes, yes. Why not? मानो मोना जानो? नोंथाङा सानबेसे थाखाय नांगौ रुमखौ? आं बेनि बागै बुंनो हाथ'आ Okay. नोंथाङा मुङा? रेनु बसुमतारी Okay. Address? भालुकपुं 784103 M0 रेलवे स्टेशन Mobile number? 8730039807 Here's the key, ma'am. Room number G110, first floor. Yes, why not? Yeah, I think... Yes, sir. Yeah, I'm sure I will try my best to go there. Yeah. And thank you, sir. बाह नोंनि पुलिस स्टेशननि डिसिप्लिना बिदिसो नामा बोरो नोंनि इउनिफर्मा बोरो बेनो नोंनि समाजनि मोजां खामानि मावग्राया नोंसोरनि बुजिलायावनो नोंसोरनि संसारावबो बिदिनो आलाय सिलाय जालांजोबदों आरो बिमा हा बेसो नोंनि गियाना जुमायनि आदा खालामबाय नामा नों भाराखौ बेनो नामा नोंनि समाजनि सिबिनाया नोंहा बेवहाय आंखौ बुंनो हानाय जेबो मोन्थाय गैया बियो आंनि थानासो मिथिबाय बेफोरबायदिखायनोथ' नोंसिनि संसारा बिदिनो चुप ओंखारलां मोजां खुगाजों बुंदों ओंखारलां आउट जागोन ओंखारलांगोन नाथाय सानसे फस्थायनांगोन नों बेटा खोथा बुंनो फैदों नोंहा माबाफोर जादों नामा? नोंखौ मानो एसेबां आपसेट नुदों? जेबो जायाखै Hello, ma'am. Could you open the door?
नोंथाङा बेखौ नुदों नामा? Mhm. नोंथाङा बेखौ नुदोंबा आंनो इनफर्म खालामबानो जाबाय। Excuse me, madam. रथलाय नोंथाङा आंखौ फल' खालामगासिनो नामा? नोंथाङा जेरैबायदि सानदों बे जानाय नङा। मानो? मानोना नोंथाङा आंनि बागै जेबो मिथिया आरो मिथिनानैबो जेबो जानाय नङा। आं बेनिखायनो नोंथांखौ बेखौनो बुङो, नोंथाङा आंखौ प्लिज फल' दा खालाम। आं नोंनि मोजांनि थाखायनो बुंदों। आंहा माबाफोर गोरोन्थि जाबाय नामा? नोंहा जेबो गोरोन्थि जायाखै। गोरोन्थिया आंनावसो दङ। बेनिखायनो आं नोंथांखौ बुङो, नोंथाङा अननानै प्लिज आंखौ फल' दा खालाम। आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों। प्लिज